मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौबो गोदान भिडिअ दा दिनै मा खालामनो नागिरदों मिथिखाबाय दा साहा बिलाइ खागोन दिनै फुंनिफ्राय खानांसिगोन आरोना बोथोराबो एसेबां मोजां नङा अखा फैहां फैहां आरोना बोथोराबो दा फाटाफाटि खानोसै अखा फैबा एसे डिस्टार्ब जायो खानो साथा लानो ना खानो जायो आरोना एसे लेदा जायो खानायाव दा खानोसै फुंनिफ्रायनो अखा फैयावनो बेंगल गाबबाय बागाननि खालामबाय थानोसै नायलांबाय थानोसै लोगोफोर दा ओंखाम जानोसै नै लोगोफोर फुंनि ओंखाम आलु बाथोन मैथा गोखा मैथा बांगालबो होनो ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना फुंनि बोथिसे जालायनोसै खामानियाव फटाफट नांलायनोसै ओमफ्राय जानानै ना मा बुङो लोगोफोर जानो हाया खाजि गोरान संनानै ना नायलांबाय थादो खालामगासिनो बिलाइखौ ओरै खालामजोबनांगोन बेथिं फिसाथिंबो बिदिनो हुसार बुरजायैनो एसे खाबोबाय नै औ बिदिबा नायलांबाय थादो बोरै खायो खालामबाय थानोसै बिदि खालामबाय थासिगोन आरोना दायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आखाइ फारसे खादों आरोना मबाइल फारसे लानानै बिलाइखौ खाखांबाय खानानै दा बेयाव न'आव दिनैबो पाक्कायावनो खाखांनानै बिलाइखौ सायाव दोननाङो आरो नङाबा गाज्रि जायो बिलाइया सान्दुं नांबोला बेयाव दिनैबा गेलेगासिनो नै बिसोरबो नायदो गेलेग्राया मा बियो बोसोन मा बियो मा बुस्थु बुम 1.5 बोसोर जाबायना बेयो जों खाबाय थाबावनोसै बिलाइखौ खाबाय थाबावनोसै नायबाय था नोंथां बिलाइखौ माबायदि लाङो माहा हरो नायबानो जाबाय दा उनाव नुलाङो भिडिअ'आव नायलांबाय थादो दे खाखांजोब्बाय ओमफ्राय बेगाव सोनानै लांसै आरो बे साहा बेगाव सोना लांसै दायो दाउथिंबो गारिया लड खालामबाय नै दायो लांसै गारियाबो लड जाबाय दायो हैनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना थांगासिनो लोगोफोर गारियाव दिखांना हरगोन दायो साहा बिलाइखौहाय गारियाव हरसिगोन दिखांनानै सुगोन आरो दायो ना सुनानै सुखांना गारियाव दैखोगोन बिनि उनाव फेक्ट'रियाव लांगोन बेबायदि जागोन प्रसेसा दायो आं गारियाव हैनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गारियाव दैखांखांनानै फैफिनसिगोन आरो आंना बिदिबा लोगोफोर नायलांदो गारियाव दैखांसै आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन अननानै लोगोसे शेयार खालामना होगोन
नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय थ' बिदिबा नायलांबाय थादो बेयाव दोनबाय बिलाइखौ दा लांफैसिगोन गारिया सुना खनसे लांफैबा बेनो जायगायानो दिपु दङ थाव दिपु अरुणाचल थांग्रा ओथिं माजबाद अरं बिलाइ लांग्रा हायबाय गारिया सुना लांसिन जाबाय बिलाइ लांसिन दायो नै ट्रेक्टरियाव सहैसिगोन आरो बे बिलाइआ ना बाबु नंगौलै नंगौ इखलाय मादि सुबावो नोंलाय बिदि सुनसै ओरै औ सुनां दं बिलाइ 27 नै गारियाव लड जाबाय सहैसिगोन बे फेक्टरियाव हा आं दा न'आव थांगासिनो लोगोफोर नै बेजोंनो थांनाय लामाखौ नायलांदो नै बोथोरा जोबोद गाज्रि आरोना अखा फैहांथार अखा बोथोर नालाय फैनोबो हागौ आरो खुनु गेरेन्टि गैया ओरैनोब्लाबो जोंनि हाजो खाथियाव थाबनो दानो गारो दानो फैयो जाबाय थादों अखाया दिनैबो नै दा नै गामि मोनफैबायानो लोगोफोर कारेन्ट खुन्थिया बिथिंबो डेन्जार ना थ' नायलांबाय थादो लोगोफोर न'आव मोनफैबाय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खोन्थाहरदो लोगोसे जायफ्रा जोबजासिम भिडिअखौ नायबाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामना होगोन शेयार खालामना होगोन भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय साबायखर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर थ' गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन ना एलबान थ' बाय